लोखि सारा सावथुन बर' सावथुननि बेखेवनायाव सफैनो हानाय जोंनिनो मानगोनां सिनियर आर्टिस्ट आरो जुनियर आर्टिस्ट लोगोसे प्रडिउसार एन्ड डाइरेक्टर नोंथांमोन बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायजों लोगोसे खुलुमनायबो जासिगोरबाय। दिनै जोंहा लोखि सारा सावथुन बर' ससियेल कमेडि एन्ड ट्रेजेडि फिचार फिल्म बेखौ जोङो बेखेवनो आखायाव लाबाय। स्ट'रि स्क्रिप्ट एन्ड डाइरेक्सन दा बिथांनि मुङानो जाबाय शिबरस नार्जारि। दा बिथांखौ आङो गिबि गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय। नैबे देग्लायनि 2019 बे लोखि सारा जावैसो बे सावथुनखौ लानानै गासै आंनि बानायनाया गासै मोन6था सावथुन जागोन बेजोंहाय। बे सावथुनखौ माने बानायनो सानदों लोखि सारा जावैसो। बे सावथुना खोब खहाब गोनां जागोन बायदि मोनदों आङो आरो जायनाखि माने आर्टिस्ट बिथांमोन बिथांमोनाबो माने आंनि नुनायाव खोब मोजांखौनो नुदों आङो। बिथांमोना खोब मोजाङै देखायगोन आरो बियो मोजाङैनो जागोन, बयजोंबो अनसायजागोन आं बेखौ मिजिंथिदों। दा आं मानो गोलावथार बाथ्राखौ आं मानो बुंबावनो आरो बुंनांगौ गैखाया। दा दिनैनि बेवहाय आंखौ बेखेवनो थिननायलाय आं दिनैनि बे फंनैसो बिबुंथिजोंनो आं बेखेवबाय होननानै फोसावबाय। बेनोसै। बुंनो गोनांथ' एसेबां माने गैया। एसे प्रडिउसार हिसाबै आङो बेखौल' बुंनो सानबाय जे बिथांमोना जेनेबा खायसेया सिगांनिफ्राय गाबोखानाय गोदोनि गोजाम आर्टिस्ट आरो गुबुन माखासेफ्रा जाबाय गोदान। दा बे बिथिङावहाय जोंहा गोदानफ्रा एसेबां माने एक्सपिरियेन्स गैया बा रोंगौथि गैया, नाथाय माखासे आर्टिस्टफोरा गोबां एक्सपिरियेन्स थाबाय। बे लोखि सारा जावैसो फिल्माव माने हिर'इनाव हाबनो मोननानै जेनेबा गोजोननाय मोनदों आरो आं नाजालांगोन। आं जेसेबांखिनियै पारफेक्ट एक्टिं खालामनांगौ आङो नाजागोन आरो आं गावनि सायाव कनफिडेन्स लादो आं बा हागोन। डिरेक्टर सारमोनाबो माने माबा मोनसे मिस्टेक जायोब्लाथाय एसे माने फोरोंनानै होगोनखौ आं मिजिंथिबाय आरो गासैनिफ्रायबो आं गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै अननाय मोनगोन बा माबा मोनसे बिपद जायोबा बा माबा मोनसे उसुबिदा जायोबा हेल्प मोनगोन बेफोरखौ आं मिजिंथिबाय आरो गासैजोंबो मोजाङैनो एक्टिं खालामलांगोनखौ आं मिजिंथिबाय आरो आंजों जाय माने को-एक्टर थाफागोन बिसोरबो जाहाथे आंखौ हेल्प खालामो बेफोरखौबो आंनिफ्राय मिजिंथिनाय थाहैबाय आरो बेयाव फैनानै बेफोरबायदि गासिखौबो लोगो मोनफिननानै सिनियर आर्टिस्टफोरखौबो लोगो मोननानै आं सान्दों बिसोरनिफ्राय आं गोबां सोलोंनो हागोन। बेखौबो आं साननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं 3 एलबाम खालामखांबाय। दा एलबामा जानानै थांबाय। दा नैबे फिल्मा फार्स्ट टाइम आरो आंनि। जायखियानो जादों बेबायदिनो गोबां सावथुनाव आङो गोबां रल लाबोनाय जाबाय। दा दिनैनि बे फिल्म बे लोखि सारा जावैसोआव गार्जेन रल मोननाय जादों। दा जायखिया आङो बेखौ मावफुंलांनो सेस्था खालामगोन। हागौमानि आंनि नाजानायजों आं मावलांगोन। दा मा खालामनो जेखियानो रल मोना मानो बेखौ मावखानांगौखा। बिनि थाखाय आंनि जेखौ रल मोनो आं बेखौ आं मावलांगोन। दा फंनैसो डाइलग मोनदों आङो, मोनसे लाइना बेखौ बुंनोसै। लोगोसे आंजों बुरिया दंखायो, बुरियाबो सिगांनि लाइनखौनो बुंग्रोदो। सोरखौ नुफेरखो बोरायलायनानै लाजिला नोङो खर'आव थिमा लानो लाजिखांथारबाय आं मुगैलाय लांबायसो आं। बाप बुरि नों बेफोरखौ रायजोफोरनि सिगाङाव बुङो नामा? आंहा बेबायदि खर'आव थिमा गैयाबा आनलाखि मोनो आङो। नंखायनो आंहा जेला थिमा थायो आं बिराद गावखौनो गाव लाखि गोनांसो मोनो। नै बुरि आं फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन। मा खोथासि बेलाय? थाब बुंबानो जाबायना। हौवायानो जा हिनजावानो जा गथ'खौ सासे खांबावसै ना गथ'खौ थिनबावो। हाबाब लाजिथारला नोङो। बिजामादै मोनलायलायनानै दासिमबो गथ' खांबावनो लुगैबावबाय नोङो। बेखौनो लाजियो। दा बादियाव फिसा हिनजाव उजिबाथ' मोजांसो।
मालाय बे हनै माथो नङि गानग्राफ्रा जाव जाव फिसा खाङो जोंहाबो बर'फ्रा खांनांसिगौ बे संख्या गैयावनो जोंहा लेथेर फेथेर हनै मानसि संख्या गैयावनो हाफ्रा सिजाजोब्बाय नङा होमबा बुरि मा सानदोंलाय एसेखिनियावनो जोङो दिनैनि लोखि सारा जावैसो सावथुननि शुटिंखौ बेखेवनो थाखाय मानगोनां जोंनि सार रौना बिथांखौ खावलायनाय जाबाय